UPPL দলে যেহেতু NDAৰ পৰা ওলাই আহিব বুলি কৈছে সেই কাৰণে মই UPPL দলৰ মুৰব্বী সন্মানীয় প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক অনুৰোধ জনাইছো আপোনালোকে অতি সোনকালে আমাৰ কংগ্ৰেছৰ লগত আলোচনা কৰক আলোচনা কৰি আগন্তুক বিধানসভা নিৰ্বাচনত আপোনালোকে নিৰ্বাচনত অৱতীৰ্ণ হওক যদি কংগ্ৰেছ আৰু UPPL দলে মিত্ৰজোঁট হৈ 26ৰ বিধানসভা নিৰ্বাচনত অৱতীৰ্ণ হয় তেতিয়াহলে নিশ্চয় BTC যি 15টা বিধানসভা সমষ্টি আছে এই 15টা বিধানসভা সমষ্টিৰ 15টা ধৰিয়ে কংগ্ৰেছ UPPLৰ মিত্ৰজোঁটে জয়লাভ কৰিব সেয়া 100% নিশ্চিত अजय बर' हारिनि दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ मिशन 2026 आं बेनि सायावहाय डिसकासन खालामनो लाबाय माने आं मोनसे भिडिअ क्लिप होदों दहाय सिगाङावहाय बे जाहैबाय मा कंग्रेसनि माखासे नेताफ्रा दिनै फमा बर'खौ रिकुवेस्ट खालामहरदों आरो फैबाय थानाय 2026 नि जेनोखि MLA इलेक्सन बेवहाय बिथांमोना हांख्रायहरदों आरो कंग्रेसजों आखाइ हमनानै माने खामानि मावनो थाखाय बिथांमोना रिकुवेस्ट खालामहरदों एक्चुअली बाथ्राया जोबोद डीपलि खारगासिनो दङ माने फैबाय थानाय 26 आवहाय जानो गोनां जेनोखि MLA इलेक्सन आरो बेवहाय लानानै आसामखौ सोर दखलाव खालामगोन दिनै BJPआ दखल खालामगोन ना कंग्रेसआ दखल खालामगोन बे मोनसे दिनै माबाया सिन्था सरसाया सोलिगासिनो दं दिनै सुबुंफोरनि खुगा खुगा आरो सुबुंफोरनि गोरबो गोरबो फारसेथिं ओरै जाबाय नों ST डिमान्ड खालामग्राफोर जनजाति डिमान्ड खालामनानै जायफोर मोना बिथांमोनाबो दिनै हुकियाय होबाय BJPखौ बिथांमोना बुंदों 26 इलेक्सननि सिगां जुदि बिथांमोना जुदि ST होआबा बिथांमोननि भटआ सोलायजोबगोन आरो बिथांमोना गमामायैनो बहा थांगोन कंग्रेसआव थांगोन नङा होमबा बे मोनसे दिनै बिथांमोना धमकि होबाय बा हुकियाय होदों जे दानि गभर्नमेन्टखौहाय दाना बाथ्राया जाहैबाय मा आं नोंथांमोननि गेजेराव बुंनो नागिरदों दिनै अब्ला BTC आव हमनानै लादो दिनै हारमा मुलियारि सारा दिनै स्टेट गभर्नमेन्टजों दिनै थाबाय एलायन्सआव थाबाय NDA सरकारजों खारन BJPआ गभर्नमेन्ट हिसाबै इभेन दिनैसिमबो BJPआ UPPLखौ जौगाथायाखै नारखाथायाखैबो दिनै UPPLखौ बजबना लादों खारन UPPLखौ बिथांमोना नारखाद्रायनो हाया खोथा दं सिङाव बिथांमोना मिथिलायगौ जायफोरा राजखान्थि गेलेयो बिथांमोना मिथिगौ नाथाय दिनै काउन्सिलनासो हारमा मुलियारि सारासो बुंदों UPPLखौ आउट BPF इन खालामनांगौ होननानै खिन्थु नोंथांमोना नोजोर होदोंना मालाबा दाखालि थांनाय जेनोखि BTC नि इलेक्सन बे BTC नि इलेक्सनाव नोंथांमोना नोजोर होदों नामा 28टा भट माने सिट एबा बै कन्स्टिटिउसनाव देरहानानै फैनाय BPFआ बबे जाथि जनगोष्ठीया भट होनानै देरहाबोदों आरो बै जाथि जनगोष्ठीफोरनो मा प्रतिश्रुति होदोंमोन इसिबां भट देरहालायनाय नोंथांमोना नुदोंना मालाबा दिनै आंनि बुंनाय बाथ्रा नङा दिनै स्पष्ट बाथ्रा बुंदों दिनै राजबंसि बिथांमोनाबो बुंबाय बे बिथांमोना जेनोखि मेनिफेस्ट'आव लिरनाय आरो खुला खुलि बाथ्रा बुंनाय जनगोष्ठी होनायाव खुनु जेबो बादा गैया आरो बे बाथ्राखौ मोननानै आरो बै समाव प्रमोद बर'आ होननाय जुदि नोंथांमोना जुदि ST जानांगौब्ला एम्बु जानांगोन खांख्राइ जानांगोन बिदि होननानै बुङाखैबा बेखौ लानानै दिनै स्पष्ट बुंदों बिसोर प्रेस मिटआव बुंदों आंनि बुंनाय बाथ्रा नङा बेयो बिनि थाखायनो दिनै खुला खुलि बुंनायखाय हारमा महिलारिखौ एबसुलेटलि मेजरिटि लानानै देरहाहोदों होननानै दिनै राजबंसिनिफ्राय बे स्टेटमेन्टखौ होदों आंनि बुंनाय नङा बेयो आंखौ नङाबा नोंथांमोना माने गोरों रायज्लायगोन आरो लोगोसेनो माइनरिटिफोरनि थाखाय जे बिथांमोना भट होदों BPFखौ फोथायनानै जेनेबा 7 EM होनांगौ दंमोन नङा होमबा बेबो दासिमबो जाफुंथ'वाखै सासे होबाय आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लक एरियायाव थानाय मिया बेफोरनो हानि फाट्टा होगोन होननाय बाथ्रा बे बाथ्राबा आंनि बुंनाय बाथ्रा नङा आं नोंथांमोननो सिगाङाव भिडिअ बानायबाय आरो बिथांमोननि देरनानै पस्ट खालामनायखौबो आं नोंथांनो भिडिअ होफादों दा बेखौ लानानैसो बिभिन्न जाथि जनगोष्ठीया BPFनो भट होनानै देरहाहोदों नोंथांमोना सार्भे खालाम आरो मोनफ्रोमबो भट सेन्टारनि माबाखौहाय सिन्था खालामना नाय दिनैसिमबो बर' भटआ जेराव बर' भट दङ बांसिन बेवहाय UPPLआ बांसिन भट मोनदों नोजोर हो नोंथांमोना जे जायगायावहाय बर' बांसिन मेजरिटिबो दङ आरो जेराव बर' भटआ बांसिन दङ बे जायगायावहाय जाय बर' दङ बेवहाय UPPLआ बांसिन मोनदों
जेरावबो इउपिपिएल बर बांसिन मोनदों नाथाय जेब्ला बर'फोरखौ एंगारनानै ओरै गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनियाव थांबाय इउपिपिएलआ फुरा खम मोननानै बिपिएलआ फुरा हाइयाव थांबाय अब्ला बुजिदों माबायदि गेम गेलेदों मिथिबायना दा बेनिखायनो बिपिएलनि थाखायबो गिनांगौ बाथ्राया बेनो जाहैबाय दा बिथांमोनहा ओइबार 26नि इलेक्सनाव बिथांमोना एमएलएआवबो गिनांगौ गमामा जुदि इउपिपिएलजों जुदि कंग्रेसजों एलायन्स जायोब्ला होमबा कंग्रेसजों माबाजों थांखाबाय ना कंग्रेसजों इउपिपिएल थांखाबाय आरो साप'ज नट डाउट आं बुंदों नट डाउट जानोबो हागौ जायाबो जानो हागौ बायचान्स जुदि कंग्रेसजों इउपिपिएलजों ज' जालायबायानो अके बिटिसिआव मोनफ्रोमबो समस्थियाव देरहालांजोब्बाय फ्राय मोनसे मोननैल' बिपिएल देरहाबाय बा सरकारा स्टेटआव सोर दाखो कंग्रेसआ दाबायलायनो कंग्रेसआ सरकार दाबाय बा इउपिपिएलजों जों कंग्रेसआ थाफाबाय अब्ला बे समाव हारमा मुरारि सारआ मा खालामगोन बिथाङाबो थाथारनांगोन सरकारजों थाथारनांगोन जायखि बिटिसि खुंथायाव फैया मानो बिथांमोना सरकारजों थाथारनांगोन स्टेटआव जाय सरकार दङ बेजों एसेबाबो बिथांमोना इलेक्सन थाथारनांगौ थायाबानो माखासे बाजेटफ्रा माखासे डेभेलपमेन्टनि जेरैखि फान्डफोर फैनांगौ बे फैनाय नङा आरो बेखौ मोननोबा नों स्टेटआव जाय सरकार दं बेजों थानांगोन दा बेनिखायनो जोङो जाय काउन्सिलाव सरकार दङ बिथांमोना बबेबा स्टेटजों एलायन्स जानानै थानायाव जों माने जुसिनाङा जोंना बेसो जानो भुला थांनाय समाव 5 बोसोरावहाय इउपिपिएलखौ बिराद रायबाय गोबां बुसिबाय सरकारजों थानाय बिदि जादों होननानै दा मानो थांगोन दाना अब्ला खुद दाना गावनो थानांगौ जाना फैबाय जाहोना मा अब्ला बे बुस्थुखौ जोंनि मानसिफ्रा गामि सिंनि रायजो राजाफ्रा मा बुजिनो आइ आफाफोरा मा बुजिनो बिथांमोना जाय सायाव दैदेनगिरिया फंसे बुंनो हायो बेखौ नोंगौ साननानै लानानै बिथांमोना बे बाथ्राखौनो बुंगोन दा सिंनि बाथ्राखौ बिथांमोना बोरै मिथिनो सिंनि बाथ्राखौ मिथियानो बिसोरो नङा होमबा मिथिदोंमोनब्ला जोंनि बे थासारिखौ नुनाय नङामोन दा बेनो बर' भटआ दिनैसिमल' गथा दङ इउपिपिएलआवहाय ओमफ्राय बिभिन्न जाथि जनगोष्ठीया दिनै फुरा बिथांमोना 90% 85% बहाबा 80% पिएफनो भट होदों आरो बिनि जाहोना बेनो बिथांमोना माखासे फुथि होदों बिपिएफ बा हारमा मुरारि सारआ जायनि फलाव बिथांमोनहा दिनै मोजां मोननानै बिथांमोनखौ बरना देरहाबाय आरो सरकाराव लाबोबाय स' बे पाब्लिक मेन्डेट बेनिखायनो दा स्टेटनि थाखाय जागासिनो दंथ' माने 26आव जानो गोनां एमएलए आरो स्टेट गभर्नमेन्टखौ सोर जागोन कंग्रेसआ दागोन ना ओरैहाय जोङो थुरुं गगैनि फिसाला गौरब गगैया सिएम जामारगोन ना हेमन्त बिश्व शर्मा सारानो सिएम जाफिनगोन बे मोनसे बाथ्रा आरो बे बाथ्राया नै दानिफ्राय सोलिगासिनो दंखायो आरो जुदि बांद्राय जुदि नाफाथा खालामबाय थामारोब्ला इउपिपिएलखौहाय नैबे नभेम्बर दाननि गेजेरावनो बिथांमोना हयथ' एनडिए एलायन्सखौ नागारनो हासिगौ खारन इउपिपिएलआ जोंनि स्टेटआवबो दङ सेन्ट्रेलावबो दङ खिन्थु सेन्ट्रेलावबो दंफायो आरो स्टेटआवबो दंफायो एलायन्सआ दा जुदि बेहाय जुदि नाफाथा खालामजायोब्ला स्टेट गभर्नमेन्टजों खिन्थु इउपिपिएलआबो माने आंनि मोनदांनायावहाय बिथांमोनाबो एनडिए एलायन्सखौ नागारसिगोन स्टेटनिफ्राय आरो राजनिथि दैदेनगिरिफोर नालाय माने राजनिथिफ्रा नोङो बबेबा मोनसे नागारजायो बबेबा मोनसे गोरोबखानांगोन बे बाथ्राखा ओंखायनो बिथांमोना जुदि ओरैहाय बिजेपिआ जुदि नागारजायोबा हयथ' बिथांमोना ओरै माबाजों कंग्रेसजों लोगो लागोन एआइइउडिएफजों लोगो लागोन सोरबा मोनसे लोगो लाथारनानैबाबो स्टेट गभर्नमेन्ट दानायावहाय बिथांमोनाबो कन्ट्रिबिउसन होगोन एबा बिहोमा होगोन बिथांमोनाबो मदद खालामगोन थारमाने दा बे बाथ्रा थारमाने दा जोंनि खायसे मानसिफोरा राजखान्थिनि बाथ्राखौ बुजियाबानो गोबां बाथ्राफोरखौ रायलायनांगोन आरो मैयानि भिडिअआवहाय गोबां मानसिफ्रा बुंहरदों जे अब्ला 5 बोसोराव प्रमद बर'आ बिटिआर इमप्लिमेन्टेसननि खामानिखौ मानो मावदिया होनना बुंदों बे कुइसनखौ नोंथांमोना सोङोब्ला नोंथांमोना हारमा मुरारि सारनाव सोंनांगोन बिटिसि एकर्ड जाबाय 2003आव बिटिसि एकर्डनि माखासे दफाफ्रा दासिमबो मावफुंजादों नामा 15 बोसोर सासन खालामनाय समावबो मावफुंजाजोबदों नामा बेनि एन्सारखौ आंनो होगोर बेनि उनाव बुं बा दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टआ दाखालि 2020आव एग्रिमेन्ट जाबाय बा एकर्ड जाबाय बेनि उनावहाय बा बे 5 बोसोराव बबे दफाफोरखौ बोरैथो मावफुंनो हाजोबगोन हाबुं नामा सोरबा हागोन ना बहाबा रेकर्ड दं नामा 5 बोसोरनि गेजेराव आबुं गासिबो माबाफ्रानो दफाफ्रा मावफुंजाजोबनाय बेफोर बबेबा स्टेटआव रेकर्ड दं नामा मा रेकर्ड दंबा नोंथांमोना खिथाबानो जाबाय खिथानानै हो प्रुफ फोरमायनानै होनांगोन नोंथांमोनहा दा बेनिखायनो दा जाय सरकाराव दङ हारमा मुरारि साराबो सापर्ट खालामनांगोन ना खारन बैफोर आन्दालन समाव गोबां मानसिफोरनि माने जिउ जोबनायनि बाथ्रा दङ बर'फोरा गोबां सैसे खालामनानै दङ
मानोना बै समाव बयनिबो डिमान्डआ बड'लेण्डसोमोन बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखायसो बयबो आखायाव हाथियार हमनानै हारामा महिलारि साराव थांदों सोरबाबाबो थांदों आरो बै समाव ओरै गहपुर जायगायाव आजां गाजां बर'फोरा न' सावजानाय हेस्रांजानाय जिनाहारि खालामजानाय बेफोरो आरो जों माखौ पलिटिकेल बाथ्रा लानानै जोंनि मानसिफ्रा माने गावजों गाव निन्दा खालामबाय थायो स' बयखौबो मावनो सुजुग हो सुबिदा हो दिनै हारामा महिलारि साराव मावगोन खिन्थु मैयानि बुंनाय बाथ्रा दाखालि बुंनाय बाथ्राफ्रा एसे बिथांमोना माबा जादों दा मानि थाखाय बुंदों हयथ' मालाबा मास मोनसे उनाव हयथ' गोदान मोनसे बाथ्रा बुंफिननो हागौ नङा होमबा बे आरो दा जों गासै बाथ्राखौ जों हमजोबनो हाया दा बे बाथ्रा बेनिखायनो फैबाय थानाय जेनाखि मिसन 2026आव हयथ' कंग्रेसआ सरकार दानानै गौरब गगैया CM जामारो ना बिजेपि सरकार दानानै हेमन्त बिश्व शर्मा सारा CM जामारो बेखौ फैबाय थानाय समाव खिथासिगोन आरो बेनो खाथां जाखाबाय 26नि थाखाय UPPLआबो बबेबा मोनसे राजखान्थियाव एलायन्स जागोन खिन्थु स्पष्ट बाथ्राखा जेरै बिपिपा दा इन्डिजों थाखाबाय होनब्ला UPPLआ हयथ' कंग्रेसजों थागोन एबा बे आरो बाथ्राया नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बेखिनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव होनाय जाबाय थेंक इउ